No tractor, no podumful, only नांगोल। जों BTC खौ राज खालामफिननो थाखायसो ओंखारदों। BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. Agama Munir जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। No tractor, only नांगोल। बिनिखायनो दिनै जोङो BTC खौ पुनर जों बासायगोन। जों BTC खौ रैखा खालामफिनगोन। BTC खौ जों खहा खालामा। प्रमद बर' हाटाव BTC बासाव गामि गामि BPF नखर नखर हाग्रामा बुंदों बिक्रम दैमारिया। दिनैनि सानाव BPF दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोन्दों। नैबे नुथायानो फोरमायो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव ब्लकआव BPF नि मेगा रेली आरो काम जयनिं सेरेमनि हाबाफारिया गोग्गोमै जायो। दिनै भेरगाव बे बियाबाव सेंग्राफोरनि मोनसे दोहौखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। गोबां सेंग्राफोरा जे दिनै हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनो। हाग्रामा महिलारिखौ दिनै मोजां मोननानै दले दले ओंखारबोदों। दिनै नोंथांमोना नुगोन। बे भेरगाव समस्तियाव नो UPPL, नो BJP, अनलि BPF। नो ट्रेक्टर, अनलि नांगोल। बिनिखायनो दिनै जोङो BTC खौ पुनर जों बासायगोन। BTC खौ जों दिनै बासायगोन। बे बासायगोन BTC खौ दिनै सेंग्राफ्रा नेतृत्व होगोन। मिथिबाय? दिनै नखर नखर BPF, नखर नखर हाग्रामा, गामि गामि हाग्रामा, दिनै गामि गामि BPF जों दिनै खालामगोन। प्रमद बर'नि बेबायदि BTC खौ धंख खालामनाय जिथु षड़यन्त्र, बिथांनि गोरलै दुर्बल दिनै बे सरकार सालायनायखौ BTC रायजोआ दिनै सह्य खालामनो हाया। दिनै मा दं? गासिबो धंख जाजोबनाय लामायाव ना 70% दिनै धंख जाबाय। नों हा होनो नागिरदों, नोङो लिरनानै लाना फैदों, नाथाय नों बर' हारिखौ नैबे BTC रायजोखौ दिनै हानि थाखाय आलानायथि खालामदों। नङा होमबा? दिनै नों स्कुल कलेज सरकारि खालामनो थाखाय लिरना लाना फैदों, नाथाय जोंनि बर' स्कुलफोरखौ दिनै प्रमद बर'आ दान होदों। बिनि फिननायखौ दिनै रायजोआ मा होगोन? आं दिनै बेसां स्कुल दिनै बर' स्कुलफोरा दिनै दानजाखो, बबे स्कुलफोरा दिनै एबलिस जाखो, दिनै क्लज जाखो, बेफोरनि गासै लिस्टखौ आं नोंथांमोननो दिनै साननैसोनि उनाव होनो थांगासिनो दं। दिनै प्रमद बर'आ मा बुंदोंमोन? दिनै नखर नखर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। नोङो दिनै नखर नखर साख्रि होनो, दिनै गुबुननिफ्राय साख्रि लाबोनानै जोंनि बै सेंग्रा सिख्लानि मोननो गोनां पस्टखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामना होदों। 5 बोसोर बबेयाव थांखो? 5 बोसोराव दिनै 3329टा पस्ट दिनै BTC आव दङमोन। दिनै दासिमबो मानो होनो हायाखै? दासो मानो इन्टारभिउ होखो? दासो मानो इन्टारभिउ होखो? आरो दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जुदि साख्रि मोननो गोनां जुबतिफोरा दिनै एप्लाइ खालामगौमोन। 4 बोसोर 5 बोसोरनि जानोसै आरो बारा सम गैला। दासो नों दिनै इन्टारभिउ होनाय मा खेला? एसेबां गोबाव महा थांना थाखो? नोंथांनि दिनै बुंनाया। बेनिखायनो सेंग्राफ्रा सोलायबाय। गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रामा महिलारिखौ दिनै समर्थन खालामनानै जय खालामगोन। काम फरवार्ड गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रामाखौ दिनै समर्थन खालामनो ओंखारबोनांगौ। थेंक इउ। MP इलेक्सन जानानै थांबाय। दिनै थाखा दोङो, फैसा दोङो, मन्त्रि दोङो, MLA दोङो, मिनिस्टार दोङो। प्रमद बर'आ गावनो चिफ स्टेटनि मन्त्रि MLA CMफ्रा दिनै क'क्राझाराव फैनानै दिनै केम्पेइन खालामफैबाय। लरेन्स इस्लारि बिथां सारा दिनै प्रमद बर'नि राइट हेन्ड, बिथांनि बियाबाव दिनै बिथाङा जेननो गोनां जादों। दिनै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांनि लेफ्ट हेन्ड, बिथांनि समस्तियाव मन्त्रि MLA MP मिनिस्टार दिनै CM दिनै नांनो फैदों। नाथाय BPFनि राजखान्थि दोलोजों बिथाङा दिनै छिटकेलांदों। नङा होमबा? रौता बायदियाव जों आधारा बारा मोन्दों। राकेशनि समस बायदियाव जों देरहादों। मिथिबाय? थाखा दोङो ना फैसा दोङो ना जोंहालाय जेबो सरकार गैया, नाथाय जों दिनै देरहानो हादों। बास रामदेबनो जिहेतु हा आवग्रायनायनि खोथा बियो लिस्टआव लादों। जोंहा सम्पुर्ण सिगाङाव अर्डारखौ होखादों। जि समाव बियो जोंनो माबा होनो हाया, रिभिउनो होनो हाया, बै समावनो बेखौ बन्द खालामनाय जागोन। स्पष्टआ बेयावनो। नाथाय दिनै बेयाव जोंनि BTC रायजोआ जेबो खहा जायाखै। नाथाय जा दिनै माबायाव 3 बाजबारियाव 3600 दिनै हा हगारनो नागिरदों। नायदो नों बेजों मा जानो हागोन? दिनै गुबुननि बै आदानि कम्पानिया बेबायदि कम्पानि बानायनायाव माबायदि धरना होनानै दिनै
सुख गैया जानो लोंनो गैया गाज्रि बे माबा परिबेस खाथि खाला जादों बिनि माबाखौ नोंथांमोना दृश्यखौ मिडियायावनो नुगासिनो दङ बिटिआर इलेक्सन जानायनि उनाव देरहानायनि उनाव मानसिखौ उदै बुफ्रुलायनाय बिबु खारफालायनाय गावबाय बे सान्थि होमबा नङा होमबा नोङो खर' मेलेम गलायनाय नोङो पाहारनि मानसिफ्रा फैना गाव खुरजायो बे सान्थि होमबा नङा होमबा मोनाव थांनानै गाव स्टप दिनै मानसि बुथारना गालाङो बे बिटिसिआ सान्थि होमबा